नायलांदो बेयो अदालगुरि टाउन बिराद समायना साजायबाय अदालगुरि टाउनखौ लोगो नोंथांमोन नायबाय था माने डिभाइडारजों मोननै लामाया बिराद मोजां जाना दं दिन्थिलांगोन दिनै अदालगुरि टाउनखौ नायलांबाय था गलमानिफ्राय सुरु खालामनाय जादों गलमानिफ्राय बिथिं थांगासिनो जोङो हाथायसिम थांनो लादों दिनै सुनिबारावबो हाथाय जायो बुधबाराव गिदिरद्राय जायो हाथाया आरो सुनिबारे एसे देवख्राख्रा जायो दा नैबेनो अदालगुरि टाउना सम्पूर्ण अदालगुरि टाउनखौ दिन्थिगोन नोंथांमोना लामाखौ नैबेयाव दङ नै HDFC बेंक लोगोसे उनावनो मोनगोन बिशाल मार्केट नै बिशाल मार्केटा नै बेनो अदालगुरिनि जिथु बिशाल मार्केट नै बेनो अदालगुरिनि बिशाल मार्केट बियो टाउनखौनो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोन नायलांबाय था स्टुडिअ केबि चेनेल इउटुब चेनेल नायलांबाय था नायलांबाय था लोगो नोंथांमोन अदालगुरि टाउन नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ दाबायना जाहाथे आं होनाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो मोनो नायलांबाय था आं बेनिफ्राय जों दिन्थिनो हायाब्लाबो अदालगुरि जिथु मेन टाउन बे मेन टाउनखौ नोंथांमोना दिन्थिलांदों नैबे तिनिआलि अदालगुरि नैबे लामाजों थाङो रौता तेजपुर नैबेजों थाङो बर्नगाव हाथाय नैबे मेन टाउन बेयो नैबे जाबाय दुर्गा मन्दिर बे दुर्गा मन्दिरावनो गोबां आफादफोरनि मिटिं मेल मिटिं जायो नैबे आरो नैबे अदालगुरि टाउननि हस्पिटाला नैबे अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम नोंथांमोन नैबेयाव मोनसे तिनालि मेन तिनालि अदालगुरिनि नैबेथिं थाङो स्टेशन रड नैबे थांगोन हाथाय लामा आरो बर्नगाव हस्पिटालखौ बिथिं मोनहैगोन नायलांबाय था नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ फारि फारियै नैबे जाबाय स्टेट बेंक नै बेफोराव बुफायजोबदों रेलवेआ बुफायनानै गोदानै लुफुंनायनि मोनसे थांखिखौ लादों रेलवेआ आरो बेयाव रेलवेनि बायदिसिना रेलवेनि हाखामोन बियो बायदिसिना अफिस कासारि बानायनो थाखाय बिथांमोना दखान थानायफोरखौ बुख्रुबनायखौ जों नुनो मोनदों नैबे नै दायो जोङो रेल गेटखौ क्रसिं खालामनानै हाथायाव हाबहैनोसै बिराद भिर गारिनि भिर बेयाव अभारब्रिज नांगौ जानानै दङ अदालगुरिनि बे जितु रेलवे क्रसिं बेयावहाय अभारब्रिज नांगौ जानानै दङ गोबां मानसिनि होंगो दोंगो मटर गारिनि होंगो दोंगो नाथाय अभारब्रिज गैयैखाय जायफोर हान्थियारि बे हान्थियारिफ्रा गोबां खस्थ' गोग्लैनानै दङ नायलां गोबां गारि अदालगुरि हाथाय हाबजेनबाय अदालगुरि हाथाय हाबजेनबाय नैबे माइकि बाजार होननानै बुंदों बेखौ माइकि बाजार बे बाजार नैबे मार्केट अदालगुरि हाथाय नैबे स्टुडिअ केबि चेनेल इउटुब चेनेल
हाबहैनो नागिरदों जों गारिखौ लाखिथ'नोसै सिगां बेबायदि लामाफोरावबो मैगं थाइगं फाननायखौ नुदोंमोन नाथाय दायो लामाखौ ब्लक जायो होननानै बहाय लामायाव मैगं थाइगं फाननाय बेखौ बन्द' खालामनायखौ नुनो मोननाय जादों दा जोङो हाथायाव हाबहैनोसै नुनो मोननाय जादों नै बाजाराव बेनो जाबाय बाजार जों बाजार गेजेराव थांगोन नै मैगं थाइगंजों बुंफबदों बाजारा आइजोफोरानो बांसिन मैगं थाइगं फाननायखौ जों नुनो मोननाय जादों बेनो अदालगुरि हाथाया बे लामायाव जिरायनानै बिथांमोना फानगासिनो दङ जों हाथाय सिङावहाय हाबलांगोन दायो नागिरदों खारदै बेसेबां बे खारैया हा 20 टाका 30 मोजां ना बियो नै लाथा एम्फौ ओंखारदों लाथा एम्फौआ बेसेबां 100 खारदैया मोनसे हरदो बर'नि थाव बायनो नागिरदों आं नै बर'नि थाव बथलाव 30 टाकानो ओमफ्राय बे 30 टाकानि बथलसे लानोसै खारैखौ माबा आबैया ओरैनो जुना होदों मोजां ना खारैया हा दे नै हा औ गांसे गोलैबावदो मैगं खेरा दाफिनि नै खेरा दाफिनि बेसेबां बेलाय खेरा दाफिनियालाय हा 20 टाका खेरा दाफिनि आरो खारै बायबाय नै बाजारा बेनो अदालगुरि बाजार नाय जादों नै दाउ फानग्राफोरा नैफोर जाबाय बर'नि दखान नै बर'फोरा माबायदि दखान होनानै जादों अमायानो गैला नै अमा दानग्रा अमा गैला नामा जोब्बायानो बेखौ सानना नाय मोजां सानखा नै अमा बेफारिनि माबाया गैलानो अमा गैला फैसा साननायावसो मुखुब जाना दं बिथांमोना बरिया बेफार मोजां जादों ना बेफारा दे दिनै सनिबार बाजार ना बेनिखायनो बिराद खम नुदों आरो बेफारिफोरखौ जेब्ला बुधबार जागोन ना बे बुधबारावहाय खिन्थु सिङाव हाबनो हायै बायदि मानसि जायो बे बाजारावहाय बेजोंनो जाबाय अदालगुरि बाजार नांजोबाखै अमाया बाहाय दंबाय आरो ना मोजां जादों ना बेफारा मोजांद्रायबो नङा थिगानो बेसेबां बेलाय हा 100 फुवा बायना लाबोनाय ना नों बानायनाय बायना लाबोनाय नै बर'फोरनि बेफारा दायो जोङो हाथाय खालामखांबाय दा थांगासिनो दङ जायो जोङो अदालगुरि टाउनाव थानाय बे हाथाय खाथियाव थानाय भि मार्ट होननाय मोनसे गलायाव बे भि मार्टआव एसे हाबनानै एसे मा मोनो मा मोना बैसागोनि माबाफोर लानानै गोसोबा लानोसै नायनोसै न'आवबो लांसै आंनि लोगोनि दखान बिथाङाबो रिपर्टार बेवहाय हाबदों बेनि मुङानो जाहैबाय जोंब्लाव ब्रह्म बिथांनि दखानाव हाबदो दायो जोङो हाथायाव गिदिंखांनानै बिथांनि दखानखौ नायनो होननानै एसे जिरायनो होननानै दुखु सुखुनि एसे रायलायलांसै नाथाय दुखु सुखुनि रायलायनो बिथाङा सम गैया हाबनोसै जोङो भि मार्ट दखानावहाय भि मार्ट गलायावहाय
बेनो भिमार्ट गला जों दायो भिमार्ट गलायाव हाबनो थांगासिनो दङ नायदो लोगो नोंथांमोन